सार रत्न ब्रह्म बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ होनो आङो गुरै खावलायदों आरो बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो आङो गुरै खावलायबाय। नोलोबारि गामिनि गावबुरा बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ लानो आङो गुरै खावलायदों आरो बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो आङो खावलायबाय। गोख्रों मावथि सार अशोक नार्जारी बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो आङो खावलायबाय आरो बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो आङो दख'राखौ खावलायबाय। बिनि उनाव आङो खावलायनो सानदों एबा सिनायथि होनो आवगायदों सार फिलिप नार्जारी मोनसे समनि एनडिएफबि बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो आङो गुरै खावलायबाय आरो बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनानै लानो आङो दख'राखौ खावलायबाय। बिनि उनाव आङो सिनायथि होनो आवगायदों जोंनि लोगोसेयैनो आङो सिनायथि होनो आवगायबावदों जोंनि हांख्रायनाय बायदियै बेंटल फरायसालिमानि आरो मोनसे सम चिरां जिल्ला बर' साहित्य सभानि मोनसे समनि सेक्रेटारि गोरोन्थि जाबायब्ला निमाहा होनो खावलायबाय। आथिखालाव भाइस प्रेसिडेन्ट जानो हानाय दा बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो खावलायदों। दाखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आङो दख'राखौ खावलायबाय। लोगोसेयैनो आङो सिनायथि होनो आवगायबावदों जोंनि बेंटल थाखाय बे समाव खावलायबाय। मान होनाय हाबाफारिया जोबनाय लोगो लोगोनो आर'नाइ हारिमु आफादा मोसानानै दिन्थि